So hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो बे समाव आरो आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाबाय। So लोगोफोर दिनै माने आङो बारियाव खामानि मावनो नागिरदों बेखौ नुबायना ओरैहायनै माने बिराद गय बिफां मामा मामि दंलाजोबो बेन्दों बेनला ओमफ्रायहाय बेनि सायाव जोंहा थांनाय मोनायाव हरसेमानि लाइनानो गैया आरोखि बायदिसिना बायसिनजोबनानै लाइना थारा जोंना बेखौ एसे फोसाबनोसै सिखा खंखाइबो लाबायनै उननानै एसे स' बेखौनो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन आरो नायनानै जुदि इन्टारेस्ट मोनोब्ला अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। स' नायलांबाय थादो लोगोफोर बे समाव। स' लोगोफोर दायो आङो बागानबारियाव फैबाय दंफैबाय नै हाबफैबाय एसे एवद्लायबाय। स' नोंथांमोना बेखौ नुनो मोनदोंना बे जाहैबाय जोंनि फादारनि हाखर। जोंनि फादारा माने जोंनि फादारखौ बेयावनो फबनाय जादोंमोन आरो स' बेखौ बिराद मा होनो दैज्लांनि दिन ना फोसाबनायबो जायाखिसै बिराद बायदिसिना जाना दङ नै दा बेखौनो एसे फोसाबफानोसै बेखौबो। स' आं सानो नोंथांमोना सोरबा सोरबा जोंनि फादारखौ सिनायनो हागौ कयेकजन मानसिया। जोंनि फादारनि नामा जाहैबाय लेट प्रदिप नार्जारि, जायगाया बिदिनो कुचुगाव जलेस्वरी, ओमफ्राय गामिया फाथैबारि होनो रमेन्द्रफोरबो होनोमोन आरो। स' जानो हागौ नोंथांमोना सिनायगौमोन। स' ब्लाड प्रेसार जानानै थैनानै थांबाय एटलिस्ट बिदिनो गोबावसै आरोखि बिराद गोबावसै। ओमफ्राय 2014 ना 2013 ना माबायावनो थैदों 12आवनो थैदों आरोखि 2012आवनो। स' बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय। स' नायदो नै बिराद माने नै बे थार दंना नै बे थारा ओरै गासिबो बायसिनला जोब्बाय ओरै होसिनला जोब्बाय जा दं आरोखि बे थारा बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय बेखौनो एसे फोसाबनोसै। एकदमबारे आरो हाइजेंबो दं नै हाइजें मोनामलायथारबाय माथो ओरैनोथ' थिगैनो दंना नै थारफ्रा दहायखौसो बोखारनांगौमोन। सायखाया दंखाया माबोरै माखौ दोनखायो। बेखौ मारै एरगारहरबावनांगौ जाखो? उदाय खालाना दाना नै नोंखौबो दे फासस'
Bro, masuk. Nih. मा दावसिन जाखो बेलाय? सोरो? मा दावसिन जाखो? मोनबाय आरो। स' लोगोफोर हाग्रा एवै सखा फिसा बे टिक दा खोनादोंना नै नोंसोरो? खोनादोंना? गाबगासिनो दङ। दायो कारेन्ट बानायनो हायनो थांनोसै। स' माथो खालामबावनो हराव हरसेमानि लायनानै गैयामोन नालाय। बेयावनो डिस्टार्ब जादों जोंहा।
स' लोगोफोर बेनो जोंनि फादारनि थमा हाखरा बेनो बेयावनो जोंनि फादारखौ फबनाय जादोंमोन स' दायो बिराद लेथ्रायाव दङ बिलाइ माबा माबि सिरिनाय मानाय फोसाबनाय जायाखै दैलांखायनो ओरैबो हाग्रा दुजोबनायजोब स' ओरैबो नै गासिबो स' लोगोफोर दायो नोंथांमोननोथ' गासिबो खोन्थाजोब्बाय आङो बारि बागान हाग्रा एवलाबायनायखौ स' दायो नायदो नै माने गासिबोथ' थिगैनो दंजोबो ओमफ्राय भल्टेज थाङा आरोना स' नैबेथ' बे जइन्टआ बिराद गोबावसै स' बेखौनो एसे नायनांसिगोन बा गोदान फाननानै होनांसिगोन माबा मोनसे सिङाव उसुबिदा जाबाय खोमा नायनोसै ओमफ्राय ओरैनोथ' गासिबो थिगैनो दंजोबो आरो स' खामानि मावैयाबो अखा हायै हायै खामानि मावा नालाय मावैयाबो गोबावसै एसे मेंलायनाय मोनबाय हाग्रा दानला दानलि गासिबो जोंनि बारि बागान जाजोब्बाय आरो बे गासिबोनि ओमफ्राय बांद्राय मानसिफोरनि बायदि नङा ओरैनो फांफा फांनै गय बिफां दंलाबायो बेफोरनोसै ओमफ्राय माखासे बायदिसिना मैगं थाइगं खालामो आबादफोरा बेफोरनोसै आरोखि मिथिंगा नों बेसे समायना रंजाहोयो नों आंनि गोसोखौ मिथिंगा नों बेसे समायना रंजाहोयो नों आंनि गोसोखौ दायो कारेन्ट फैदोंना फैयाखै एसे नायनोसै जोङो नै मा रोखोम लाइना दंना गैया जादोंना जायाखै वाव जोंबाय आरोना जोंबाय आरो स' लोगोफोर दायो खामानिया गासिबो जोबजोब्बाय दा दुगैनोसै गोलोमफ्रुजोबथारबाय गासिबो स' बयखौबो आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय हाजासे साबायखर थाबाय आंनि बे ब्लग भिडिअखौ नायनायनि थाखाय स' नोंथांमोना जुदि आंनि बे ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जेन' बेफोरबादिनो गोदान गोदान ब्लग भिडिअ फोरबोनि गाहाम बाथ्रा गोथार बाइबेलनिफ्राय खोनाबाय थानो मोननो हानायफोरबायदि स' हामबायसै गोजोन्थों बाय